खौरांगिरिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोंनि जिखिनि सालबारि डिस्ट्रिक्टआव जे मैया जे जाथाय जालांबाय, बे जाथाया माने एसे दुखुनांथाव जे जोंनि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जिखिनि निर्देश, बे निर्देश बादियै जे सालबारि डिस्ट्रिक्टआव सालबारि ब्लकनि आन्दाराव जे जोंहा गोदान आफादगिरि डिक्लारेसन होनायनि मोनसे मेल खुंदोंमोन। बे मेल खुंनायाव जों गासैबो CWCनि बिबानगिरि आरो ब्लकनि बिबानगिरि आरो डिस्ट्रिक्ट गभर्नमेन्टनि बिबानगिरि आरो डिस्ट्रिक्टनि बिबानगिरिफोर जोङै बे मिटिंनि हलाव जिरायनानै दंमोन। बे जिरायनाय समाव जे अक्षय बसुमतारी होननाय खरामारा प्राइमारिनि प्रेसिडेन्ट, बियो जौ लोंना फैनानै जोंनि मिटिंनि हलाव हाबनानै माने बायदि रोखोमनि माने बाथ्रा बुंफैबाय, माने बायदि रोखोमनि माने धमकि होफैबाय। बेहाय सोरनि मिटिं, बेवहाय सोरनि सोर लिंनो होदो, मिटिंखौथ' पस्टपन खालामदो, बेफोरबायदि अनेक खोथा बेबायदि माने बुंदों। बे मेनाथ' बेफोरबायदि माने बुवाखै। चेयारमेना बेयावथ' दंमोन, नाथाय गोजानावसो दंमोन। दिनै बिथांमोना नंखाय अजद होदों। बे नंखाय अजद माने होनानै दिनै चेयारमेन, जोंहा खरामारानि चेयारमेन, बिथांखौ माने नंखाय माने अजद होनानै बुदों होननानै आरो बिथांजों लोगोसे मेम्बारखौबो बुदों होननानै बिदि अजद होदों। बेनि थाखाय जोङो गासैबो दिनैहाय बेहाय मिटिंनि हलाव दिनैथ' सासे सानै नङा, माने 150 जनसो जमाया दंमोन। बिथांमोनानो नुदों, बुदों ना मादों। दा बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंदों। बिथांमोनाथ' होनदों जों जेबो गनाया होननानै। बे सेन्ट्रेलानो बेखौ डिक्लारेसन होबाय। दा दिनैहाय बे डिक्लारेसन होनायाव दा बिथांमोना माने गनाया होनना बुंदों। बे 9था प्राइमारि होननानै बुंबाय दं। 9था प्राइमारि सोर दं बिथांमोना? दा 9था प्राइमारिथ' रावबो गैया। दा 9था प्राइमारिनि जिखिनि बिबानगिरि दङ, बे डिक्लारेसन होनायावनो गासैबो हनमत दं होननानै दिनैहाय सापर्ट खालामजोबदो। चेयारमेनजों लोगोसे माने आक्रमनथ' ओरैहाय खालामाखै रावबो। जे गावनो जे बे जिखिनि मिटिंनि हलाव हाबनानै जे लोंनानै जे माने जिखिनि बाथ्रा बुंफैबाय, बे बुंनायाव एसे जोंबो बाथा होबाय। बे बाथा होनायाव माने ओंखारबोनानै बियो हलनि गेजेरावनो चेयारखौ बुख्रुबबाय, बुख्रुब बुसि खालामबाय। बे बुख्रुब बुसि खालामनायाव माने हमथा हमथि खालामबाय। बे खालामनायाव बबावबाफोर ओरैनो चेयारा बायनानै हयथ' बुंनोबो हागौ, गाव गोग्लैबाय नालाय। चेयारखौ बुख्रुबनाया अक्षयानो बुख्रुबग्रोदो सिगां। जे चेयार बुख्रुबनाय लेखायैनो जोंनि जिखिनि जि मिटिंनि हलाव दंमोन, बिथांमोना माने हमथा हमथि खालामबाय। बेयाव एसे गोलैबाय। बे गोलैनायाव चेयारा बाथाय बौख्लाबदो आरो एसे। दा जे अजद जे होदों चेयारमेनजों लोगोसे बहुद माने बिथांखौ आक्रमन खालामदों, बे नंखाय। बे माने नंखाय आरो सरकारनिसिम आं दा खावलायो बेखौनो जे जोंहा दिनै सेन्ट्रेल कमिटियावबो आं खावलायो, जिखिनि अक्षय बसुमतारीया प्राइमारिनि प्रेसिडेन्टआ, बिथाङा जिखिनि जौ लोंनानै बेबायदि मिटिंनि हलाव हाबनानै जिखिनि जोंनिसिम माने बेबहार खालामबाय, बेहाय आं खावलायो जे माने सेन्ट्रेल कमिटिखौ जे माने बिथांखौ जों डिसिप्लिनारि एक्सन लानांगौ होननानै आं खावलायो आरो। आंबो खोनादों बिथांमोना जे माने थानायाव बिथां राजेसमोननि सायाव माने एजाहार होदों होननानै बुंदों। दा बेखाय जोंबो क्रस केस, थारमाने जोंबो एजाहार होनाय जाबाय। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव, खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय
जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउज।